Welcome to our Girl Solution channel, my dear friends. तो जोङो मोनसे सिरिज स्टार्ट खालामनो नागिरदों कम्पिटिटिभ एग्जामनि सिरिज। तो जों मिथिगौ आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख साख्रि फोसावगोन होननानै। तो बेखौनो टारगेट खालामनानै जों बेफोर एग्जामाव जा कुइसन फैगोन बेफोरनि सायाव जोङो भिडिअ टिउटरियेल सिरिज बानायनो नागिरदों। बे सिरिजाव जों 12:30 आव रिजनिं पार्टखौ सोलोंगोन आरो ओमफ्राय 6:30 PM आव इंलिश ग्रामार जागोन। ओमफ्राय आरो मर्निंनि 5:30 आव सानफ्रोमबो जीके माने जेनेरेल नलेजखौ मोननाय जागोन। तो नोंथांमोना जुदि सोरबाफोर साख्रिनि बा कम्पिटिटिभ एग्जामनि प्रिपेरेसन खालामगासिनो दङ बा खालामगोन होनना सानदोंमोन, बिथांमोना जोंनि जा बे सिरिजाव भिडिअ हगारगोन बेफोरखौ नायनानै फरायलांनो हासिगोन। आरो लोगोसे माबाफोर डाउट दङबा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि थ्रुजों सोंहरनो हागोन आरो जों साननैनि उनावनो माने जोङो एसे उनावनो जोङो लाइभ भिडिअबो एगारगोन कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय। तो नोंथांमोना जेसेबां हायो फरायसाफोरनो शेयार खालामजालायबानो जाबाय। फरायसा माने जायफोरा कम्पिटिटिभ एग्जाम होगोन होननानै सानगासिनो बा कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपेयार खालामगासिनो बिथांमोनाबो जोंनि बे सिरिजनि भिडिअफोरखौ नायनो हागोन। तो जोङो 12:30 आव रिजनिं पार्टखौ जोङो स्टार्ट खालामग्रोगोन सिरिजखौ। ओमफ्राय जुदि रिजनिंआ जुदि जोंना जोबैबा जोङो क्वान्टिटि एप्टिटिउड एबा मेथ्सखौबो जोङो 12:30 आवनो जोङो आपल'ड खालामनाय जागोन। दिनै रिजनिंनि जोङो मोस्ट इम्परटेन्ट टपिक मोनसे सावरायगोन आरो बे टपिकआनो जाबाय जोंनिया फिगार एन्ड काउन्टिं। तो जोंनिया रिजनिंनि प्लेलिस्ट मोनसे थाखागोन आरो बेनि सिङावनो जोंहा चेप्टार वाइज जोंना प्लेलिस्ट वाइज थागोन मोनसे। तो जोंनिया फिगार काउन्टिंनि मोनसे प्लेलिस्ट थागोन बेबायदिनो आरो बेबायदिनो रिजनिंनि आलदा चेप्टार जेरैबायदि मिरर बा वाटार इमेज बेफोरनिबो आलदा प्लेलिस्ट थागोन। तो नोंथांमोना दिनैनिफ्राय आपडेट लालांबाय थानो हागोन। तो ओंखायनो साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलखौ थुनानै लाबानो जाबाय चेनेलनि, जाहाथे भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो मोननो हायो। तो जों गोबाव खालामालासिनो फिगार एन्ड काउन्टिंखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों जेसेबां हायो जों सावरायगोन। ओमफ्राय दिनैनि जा सावरायगोन बिनि उनाव जुदि आद्रा थायोबा जों बेखौ नेक्स्ट पार्टआव जोङो लाबोनाय जागोन। तो बिदि नङा दे दिनै जोंना जोबाखै बा दिनैनो फोजोबगोन बिदि नङा। जों दिनै जासिम हागोन बेसिम जोङो सोलोंनानै नेक्स्ट पार्टआव जोङो लाबोलायगोन भिडिअखौ। तो जोङो गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोनसै फिगार काउन्टिंनिफ्राय। बे मोस्ट इम्परटेन्ट चेप्टारहा लोगो फरायसा नोंथांमोन माबानि मा होनदों रिजनिं पार्टनि बे जाबाय कम्पिटिटिभ एग्जामनि। जों बयबो मिथिगौ कम्पिटिटिभ एग्जामनि मेन चेप्टारफोरानो जाबाय जोंना इंलिश ग्रामार इम्परटेन्टखा, बेनिफ्राय रिजनिंआबो इम्परटेन्टखा, बेनिफ्राय क्वान्टिटि एप्टिटिउडआबो इम्परटेन्टखा, बेनिफ्राय लोगोसे जीकेआबो इम्परटेन्ट। बेफोर इम्परटेन्टखायनोथ' जों सानसेयाव 3 टाइम शेड्युल बानायनाय जादों। तो बे टाइम शेड्युलखौ आं दानि बावैसो बुंनो हाखाबाय। तो बे टाइम शेड्युल बायदि नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आरो सानफ्रोमबो। तो जों गोबाव खालामालासिनो फिगार काउन्टिं स्टार्ट खालामदोनसै। तो फिगार काउन्टिं मानेथ' जों बयबो मिथिगौ सेट वर्डआवनो मा मिनिं बुजायखादों बे माने जों फिगारखौ काउन्ट खालामनाय। तो बे फिगार काउन्टिंआव जों मा बायदि फिगार काउन्ट खालामगोन बेफोरखौ नायनोसै। तो फार्स्ट अफ अल जों फिगार काउन्टिं होनना बुङोबा 1 नाम्बाराव जों बुंगोन स्कुवेर काउन्टिं। मा काउन्ट खालामनांगोन जों फार्स्ट अफ अल स्कुवेर। ओमफ्राय बिनि उनाव जों सेकेन्डआव सोलोंगोन मा रेक्टेंगल काउन्टिं। माने रेक्टेंगल माने जों बर'आव मा होनगोन बेखौ रेक्टेंगल माने आयत, स्कुवेर माने बर्ग। तो ओमफ्राय थार्ड नाम्बाराव दङ जोंनिया मा थार्ड नाम्बाराव जों काउन्ट खालामनाय सोलोंगोन ट्रायंगल। बेनिफ्राय 4 नाम्बाराव जोङो सोलोंगोन सार्कोलनि उनाव बेनिफ्राय जों 5 नाम्बाराव सोलोंगोन स्ट्रेट लाइन मानेथ' नोंथांमोना बयबोथ' मिथिखागौ जानांगौ। तो बेफोर जोंनिया सार्कोल माने बेंखन, ट्रायंगल माने आखान्थिथाम आरो रेक्टेंगल माने आयत, स्कुवेर माने जोंनिया मा बर्ग, ओमफ्राय स्ट्रेट लाइन माने थोंजों लाइन।
थ' इनिफ्राय बेखिनानि टपिकखौ सावरायनायनि आलदायैबो जोङो माखासे कुइसनखौ भिडिअनि लास्टसिम जोङो जेसेबां हायो कुइसन सावरायलांबाय थागोन पार्ट जों लाबोबायनो थागोन इम्परटेन्ट कुइसनखौ लानानै बे नैबे मोनसे फिगार काउन्टिंनि प्लेलिस्टआव थ' जों फार्स्ट अफ अल जोङो बेसिक फर्मुलाफोरखौ माने माबायदि खालामो बेफोरखौ सोलोंग्रोगोन बिनि उनावहाय जेब्ला जोंना बेफोर बेसिकफोरा सोलोंनाय जायोबा माबोरै खालामगोन बेफोरो जुदि सोलोंनाया जाजोबबा बिनि उनावहाय जोङो नेक्स्ट लास्टफोराव जोङो मा खालामगोन सानफ्रोमबो जुदि टाइम मोनोबा जों मा खालामगोन कुइसनखौ जों कुइसननि माने सल्भ कुइसन खालामनाय जोङो भिडिअ मोनफा मोनफा प्लेलिस्टनि उनथिंजाय जोङो होबाय थानाय ट्राइ खालामगोन थ' जोङो फार्स्ट अफ अल जोङो स्कुवेरनिफ्राय माने जों नै स्कुवेरनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदोंसै फरायसानोंमोन थ' स्कुवेर दा स्कुवेरनि जों मोनसे सावगारिजों स्टार्ट खालामदोंसै बे स्कुवेरखौ थ' आं मोनसे सावगारि आखिना होबाय नै आं मोनसे स्कुवेरखौ 1 2 एडजास्ट खालामबानो जाबाय सावगारिखौ फरायसानोंमोन जिहेतु जोंना इकुइपमेन्टबो मोजां गैया जोंना भिडिअ खालामनो थाखाय दा नैबे हमना ला स्कुवेर होनना हमना लाबाय आङो आखिनाया स्कुवेर बायदि जायाखै अब्लाबो जोङो बे मोनसे बेफोरखौ मा होनना हमना लाखां बर्ग होनना हमना लाजोब्बाय दा बेयाव जोङो बर्ग बेसेबां दं बेखौ साननो होदों नोंथांमोनखौ दा जोङो ट्रिकखौसो सोलोंगोन नोंथांमोना जुदि गोसोबा नैबायदि साननो हागोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बेबायदि सानलांबाय थाबा जोङो जोबोर खस्थ' जागोन आरोना माने साननो बेयाव बेसेबां बर्ग दं बेखौ साननांगौबा थ' बेनि ट्रिकआ जाबाय जोङो नै कुलम खैथा दङ बेखौ सानदों कुलमा दङ 1 2 3 बिनिफ्राय र'आ बेसेबां दङ 1 2 3 कुलम माने मा फरायसान थांमोन नै कुलम माने थोंजों नैबायदिखौ बुजायो आरोना नैबे 1 2 3 दा नैबे खैथा कुलम दङ नैबे 1 आ सिदा मोनसे दङ बेनिफ्राय मोननै दङ मोनथाम दं खैथा कुलम दङ मोनथाम दं बिनिफ्राय र' माने मा बुजायखो र' माने नैबायदि थानाय आरोना नैबे 1 2 3 नैखौ मा होनो बेबायदिखौ र' होनबाय बेबायदि कुलम होनबाय दा बेबायदिखौ जोंनिया मा खालामगोन जोङो बै र' कुलमनि लास्टआव मा दङ नाय कुलमनि लास्टआव मा दङ 3 बेनिफ्राय र'नि लास्टआव मा दङ नाय र'नि लास्टआवबो जों मा मोनखो 1 2 3 बेबायदि काउन्ट खालामना जों मा नै मोनबाय 3 मोनबाय दा बै लास्टनि 3जों बेनि लास्टनि 3जों जोङो जा मोनदों आरोना 3ल' आन्था मोनगोन बिदि खोथा नङा जा मोनदों बेखौ जोङो सानजाबनांगोन बेबायदि 3 सानजाब 3 बेबायदि सानजाबबाय दा बिनिफ्राय से माइनास खालाम दा 3निफ्राय 1 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन 2 थिग बिदिनो नै 3निफ्राय 1 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 2 थिग बिनिफ्राय 2निफ्राय 1 माइनास खालामबा 1 बेनिफ्राय 2निफ्राय 1 माइनास खालामबा 1 बेबायदि जोङो डिक्रिज माने 1 दानख'बोबाय था बेनिफ्राय दानख'बोबाय थानानै नै लास्टआव जुदि 1 मोनोबा बिथिं आरो जोङो खालामनो गोनांथि गैला 1आव जोङो स्टप जाबाय जोङो थ' ओमफ्राय दा बेखौ सानजाबदो 3 सानजाब 3 मा जाखो जोंनिया 9 बेनिफ्राय 2 सानजाब 2 बेसेबां जाखो जोंनिया 4 बेनिफ्राय 1 सानजाब 1 बेसेबां जाखो 1 दा ओमफ्राय बेखिनिखौ गासैखौबो दाजाबना हो दा 9जों 1 दाजाबबा 10 10जों 4 दाजाबा बेसेबां मोनखो जोंनिया 14 दा बेयाव जोङो नाम्बार अफ स्कुवेरा जोंनिया बेसेबां जाखो स्कुवेरनि अनजिमाया नेव स्कुवेरनि अनजिमाखौ जों बेसेबां मोनखो फरायसानदोंमोन 14 मोननाय जाबाय थ' बेनो आरोना दा बेवहाय जोङो 1 2 3 बेबायदि सानबाय थाबा नोंना स्कुवेरा जोङो 14 मोननायाव लागै एकदम मिस्टेक जानो हाखादों बेनिखायनो बेबायदि रुल आरोना फार्स्ट अफ अल जोङो कुलमखौ सानगोन बेबायदि 1 2 3 सानना लागोन साननानै बे कुलमजों बे र'नि लास्टआव बेसेबां खैथा र' मोनदों बा खैथा कुलम मोनदों बिसोर मोननैखौ सानजाबगोन बेबायदि सानजाबनानै बिसोर मोननैखौबो जों कुलमखौदों र'खौदों बेबायदि 1 खमायबोबाय थागोन बेबायदि 1 मोनैयालासे थ' बेनि उनाव बेबायदि नैखौ सानजाबनाय बेखौ सानजाबनानै दाजाबना होबानो जाबाय जोंनिया जाबाय बेनो एन्सार नाम्बार अफ नाम्बार अफ मा मोनखो बियो स्कुवेर बर्ग खैथा दङ बेवहाय दा जोंनिया बर्ग 14ता दं थ' जों गोबाव खालामलासे आरो मोनसे जों एगजाम्पोल लानोसै फरायसानदोंमोन बेनिनो थ' एबार नेक्स्ट एगजाम्पोल मोनसे जोङो डिसकासन खालामलायनोसै फरायसानदोंमोन थ' नायदो दानिनि बायदिनो सेम कुइसन जागोन आरो नायबानाबो जों डिसकासन खालामनो एबार माने इनिसाय एसे बुरजा लानोसै आरो टपिक माबाखौ नाय आंनिया मा होनदों एसे माबा जादों हा 1 2 3 4 1 2 3 4 इथिं बाथा लानोसै आं खैथा लानोसै इथिं 5ता बेबायदि लानाय जाबाय थ' दा जों फार्स्ट अफ अल माबायदि खालामदोंमोन बेखौ जों खालामदोंमोन नैबायदि सानदोंमोन फार्स्टआवथे नैथिं खैथा दं बेखौ सानग्रोदों 1
2 3 4 5 इनबार नैथिंबो बेसेबां सानदोंमोन 1 2 3 4 थ' बेबायदि सानखांनायनि उनाव नायदो दा लास्टआव मा मोनखो 4 बिथिं मोनबाय मा र'आ खैथा मोनखो 1 2 3 4 इनिफ्राय कुलुमा 1 2 3 4 5 दा नै 5 जों बे 4 खौ सानजाबदो 5 सानजाब मा 4 बेनिफ्राय जोंनिया बेखौ बिसोर मोननैखौ दा 1 1 दानख'बाय था 5 निफ्राय 1 थांबा 4 4 निफ्राय 1 थांबा 3 4 निफ्राय 1 थांबा 3 3 निफ्राय 1 थांबा 2 3 निफ्राय 1 थांबा 2 2 निफ्राय 1 थांबा 2 निफ्राय 1 थांबा 1 दा नैयाव 1 मोनबा जों बे साइडनि बा बे साइडनि जायखिजाया मोनसे 1 मोनदोंबा जोङो खालामनो गोनांथि गैला मानोना नों खालामबाबो नाय नों खालामबाबो भेलु गैया 1 निफ्राय 1 थांबा 0 2 निफ्राय 2 थांबा 1 थांबा 0 1 जों लाथिख' सानजाबा लाथिख'आनो मोनगोन थ' बेनिखायनो जायखिजाया मोनसेखौ जुदि जोङो 1 मोनोबा उनथिं जोङो खालामनो गोनांथि गैला आरो जिहेतु 0 मोनखागोन नालाय सानजाबबा थ' ओंखायनो जोङो दा इखौ दानिनि बायदि सानजाबदो 5 सानजाब 4 बेसेबां 20 इकुवेल टु नैबे 12 इकुवेल टु नैबे 6 इकुवेल टु नैबे मा 2 थ' दा ओमफ्राय दाजाबदो गासैखौबो नैबे 10 जाहैबाय 10 2 3 4 बेसेबां मोनखो दा 40 दानियाव खैथा बर्ग दं बेसेबां बर्ग दं जोंनिया फर सानदोंमोन बेयाव जोंनिया बर्गनि अनजिमाया जाबाय बेसेबां 40 दा एकदम गोरलैना फर सानदोंमोन दा जाबाय जोंनिया बेनो बर्गखौ माबोरै सानगौमोन बेखिनियानो जोंनिया बर्ग साननायनि मोनसे रुल थ' दा जों एग्जाम्पोल लानानै जों गोरा एग्जाम्पोल लाना सोलोंगोन दा जोंनिया बर्गआ बेसिक बर्गआ सोलोंनाया बेखिनियानो एबार जोङो रेक्टेंगल माने आयतखौ माबोरै काउन्ट खालामो बेखौ जोङो नायनोसै एबार जोङो रेक्टेंगलखौ स्टार्ट खालामदोंसै रेक्टेंगलखौ माबायदि खालामगोन थ' नायदो दा एबार जोंनिया मा रेक्टेंगल थ' डाइरेक्ट बेसिक डायग्रामनिफ्राय आं स्टार्ट खालामदोंसै मोनसे बेसिक आयत मोनसे आखिना लानोसै आं फर सानदोंमोन नोंथांमोना नैयाव नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि आखियो आरोना 1 2 आयत जायाखैबाबो आयत बायदि सानना लाबानो जायो फरायसानो थांमोन आयत जायाखैबाबो थ' बेबो जोंना बेसिक फर्मुलाया जाहैबाय थ' बेयावहाय नायदो जोङो ओमफ्राय नैबे नैखौ दा फार्स्टआव दानिनि बायदि जों काउन्ट खालामदो नै 1 2 3 बिदिबो मा 1 2 दा नैयाव रेक्टेंगल खैथा दङ सानदोंमोन आरोना जों फार्स्टआव दा रेक्टेंगल सानोबा बेबायदि सानगोन आरो दा नै माबा खालामगोन नोंसोरो 1 2 3 बेबायदि खालामबाय बिथिं मा खालामगोन 1 2 बेबायदि खालामबाय माने कुलमा खैथा दङ मोनथाम र'आ खैथा दङ मोननै दा नै कुलमखौ जोङो गासैखौबो दाजाबनांगोन गासैबो दाजाब बेखिनियाव जा जों नाम्बारिं होदों बेखिनिखौ जोङो दाजाबनांगोन दा 1 जों 3 जों 2 जों बा 5 जों 1 जों 6 दा बै 6 जों आरो नैखौबो दाजाब बेबायदिनो नाम्बारिं नायखो 1 जों 2 दाजाबा बेसेबां 3 बै 3 जों जों सानजाबबा बेसेबां मोनगोन फर सानदोंमोन 18 जाहैबाय दा नाय जोंनिया एक्चुअलि जोङो रेक्टेंगल होनना बुङोबा बे रेक्टेंगलनिया जोंना एन्सारजों जोंनिया बे एन्सारखौ नायनानैसो जोङो मा खालामगोन बेखौ साननायाव एसे जोङो बाहायनो गोनां जागोन बेखौ माथा एसे मारिनो गोनां जागोन आरो ना माने माबायदि माथा मारिनो गोनां जागोन माने जों मिथिगौ एभ्रि स्कुवेर इज ए रेक्टेंगल माने मोनसे बर्गआ आयत जानो हायो खिन्थु मोनसे आयता बर्ग जानो हाया थ' बेनिखायनो जोंनिया नै 18 होनना बुङोबा जोंनिया 18आ जोंनिया अनलि माबा नङा बे अनलि आयत नङा फरायसा सानदोंमोन बेयो जोंनिया मा जाना दोङो बे जोंनिया रेक्टेंगल प्लास मा जाना दोङो स्कुवेर बै 18आ जोंनिया मा जाना दोङो रेक्टेंगलजों स्कुवेरजों लोगो नांनासो 18 मोनदों फरायसा सानदोंमोन मानोना जोंनिया रेक्टेंगल आन्था जुदि रेक्टेंगल आन्था जुदि दिहुननो होयोबा जोंनिया एन्साराव 18 होआबो जानो हानाय मानोना नैखौ 18आथ' रेक्टेंगलानो बाट जोंनि एन्सारनो डिपेन्ड खालामनानैसो जोङो नायनानैसो बेखौ जोङो सिलेक्ट होगोन खालामगोन दा जिहेतु जोंनिया नाय स्कुवेरखौ दानिनि बायदि जुदि काउन्ट खालामबा जों बेवहाय खैथा स्कुवेर मोनगोन बेवहाय जों दानिनि बायदि काउन्ट खालामा फर सानदोंमोन दा नैथिं 3 जाहैबाय इथिं 2 जाहैबाय होमबा दानिनि स्कुवेर साननायखौ बायदि सानबा मा मोनगोन जोङो 2 सानजाब 3 ओमफ्राय मोनसे खमाय 1 सानजाब 2 इकुवेल बेसे जागोन नैबे 6 इकुवेल बेसे जागोन नैबे 2 इकुवेल बेसे जाखो जोंनिया 8 दा 8आ जोंनिया एक्सुवेल स्कुवेर दा होमबा नाय स्कुवेर जों स्कुवेरबो साननो रोंखागौ नालाय जेबो सिन्था खालामनो गोनांथि गैया स्कुवेरा जोंना 8 मोनहैबाय दा 8 मोनहैनाय लोगो लोगो जोंना रेक्टेंगल साननोबा जों बे गासैजों जोङो 8खौ माइनास खालामना होबा जों बेसेबां मोनगोन 10 एक्सुवेल रेक्टेंगला जोंनिया बेसेबां मोनखो होमबा फरायसादोंमोन 10 बेयाव जोंनिया बेसेबां रेक्टेंगल दङ होनना बुंबा एक्सुवेल रेक्टेंगल आरोना जेनेबा बर्ग नङि रेक्टेंगल बेखौ होनोबा जों खैथा मोनगोन बेखौ 10 मोनगोन
दा एन्साराव नोंथांमोना जुदि एन्साराव जुदि हमना ला 10 12 13 हमना ला 15 बेबायदि जोङोबा जोङो अबियासलि जोङो रेक्टेंगल होनना बुंबाबो जों माखौ होनांगोन 10 खौ होनांगोन जुदि साप'ज 18 साप'ज जुदि 18 आ होनाय दोङोबा साप'ज 18 10 आ होनाय गैयालासिनो 18 12 13 14 15 होनाय दोङोबा जोङो माने माखौ एन्सार होगोन 18 खौ जोङो सिलेक्ट खालामनांगोन फरायसा नोंथांमोन बुजायबायना जोंनिया माने मा नै माने जोंनिया नै 18 नि जाहोनानो जाहैबाय जोंनिया रेक्टेंगला जोंनिया दानिनो होनखाबाय आं एभ्रि स्कुवेर इज ए रेक्टेंगल माने जोंनिया नैबायदि काउन्ट खालामबा जोंनिया गासै टटेलखौ मोनो माने रेक्टेंगल प्लास स्कुवेर थ' बेनिखायनो बेखौ जोङो एन्सारखौ नायनानैसो माने बेखौ जोङो सिलेक्ट खालामनो हागोन थ' ओंखायनो नोंथांमोना बे खालामनाय प्रसिडिउराथ' सेम रेक्टेंगल दिहुननाया दाजाबनानै सानजोबना होबानो जाबाय ओमफ्राय आरो स्कुवेर दिहुननायाथ' स्कुवेर एन्सार दिहुननाया नैया बुजायखाबायना आं मोनसे एसे खमायबोबाय थायो बेबायदि खालामनांगोन थ' जोङो नेक्स्ट मोनसे आरोबाव मा लानोसै जोङो आरोबाव एग्जाम्पल लानोसै बेनि उनाव बुजायलायनोसै आङो एबार जोङो बे सावगारि होनाय एग्जाम्पलखौ लालायनोसै फरायसा नोंथांमोन बेबो जोंनिया जुदि बेवहाय जोङो फार्स्ट अफ अल जुदि टटेल रेक्टेंगल होनना बुंबा बेखौबो जों एन्सारखौ दिहुनखागोन फार्स्ट अफ अल माखौ दिहुनगोन जों रेक्टेंगल दिहुननाय फर्मुला जों दिहुनना लानोसै जोङो 1 2 3 4 कलम दङ नैथिंबो 1 2 3 4 कलम दङ अब्ला नैना गासैखौबो दाजाबबा मा जागोन नैदों बेजों दाजाब बेजोंबो दाजाब 4 जों 7 7 जों 8 9 9 जों 1 जों 10 नैबे मोनबाय 10 दा नैथिंनियाव गासैखौ दाजाबबा 1 जों 2 जों 3 3 जों 6 6 जों 4 जों 10 बेबो 10 मोनबाय दा सानजाबदो बेसेबां मोनगोन जोंनिया 100टा जोंनिया 100टा रेक्टेंगला 100टा जाबाय खिन्थु नै रेक्टेंगल आन्था थाया बेयाव मा थागोन जोंनिया रेक्टेंगल प्लास मा जाना थागोन बेयाव रेक्टेंगल प्लास स्कुवेर बेखौ गोसोआव लाखिबाय दा एगेन जोङो स्कुवेर दिहुननाय फर्मुलाखौ जों अबियासलि जों सोलोंखाबाय दानिनो दा जुदि जोंना बेवहाय जुदि स्कुवेर दिहुनोबा माबायदि जागोन स्कुवेर दिहुनोबा नैखिना बेसेबां 4 नैथिं 4 दोङो 4 सानजाब 4 जाहैबाय 4 सानजाब 4 जाबाय दा मोनसे खमायबो फर सानदोंमोन नैबे 3 जाहैबाय ओमफ्राय नैबेबो जोंनिया 3 जाहैबाय ओमफ्राय आरो 1 खमायबा 2 जाहैबाय नैबेबो 2 जाहैबाय आरो 1 खमायबोबा नैबे 1 सानजाब 1 जाहैबाय थ' ओमफ्राय नैबे 16 जाबाय ओमफ्राय नैबे बेसे जाखो 9 जाबाय नैबे जाखो 2 सानजाब 2 4 ओमफ्राय नैबे मा 1 दा गासैखौबो दाजाबदो बेसे जागोन 9 जों नैबे 10 ओमफ्राय नैबे 6 4 10 20 ओमफ्राय नैबे जाखो 30 दा जोंनिया एक्सुवेल स्कुवेरा 30 जाबाय जुदि जोङो एन्साराव जोंनिया जुदि 70बो थानानै रेक्टेंगल आन्था दिहुन होनोबा नोंनिया माबो थानाय 70 मानोना नैया स्कुवेरा खैथा दङ स्कुवेरा बेसेबां दङ स्कुवेरा 30 जाबाय दा नै 100निफ्राय 30 माइनास खालामबा अनलि जुदि रेक्टेंगलखौ दिहुननो बुंबा जों बेसेबां मोनगोन 70 मोनगोन फरायसा नोंथांमोन थ' बिदि आरोना जोंनिया जुदि जोंनिया मालाबा एन्साराव जोंनिया 100बो थानो हानाय 100बो थानो हानाय आरो 70बो थानो हानाय थ' बेखौ नों मा खालामगोन एन्सारखौ नायनानै डिपेन्ड खालामनानै जोङो बेखौ चुज खालामगोन बा मा मोनसेया राइट जागोन बेखौ जोङो सिलेक्ट खालामनाय जागोन थ' बेखौ आरो मिस्टेक खालामनाङा आरो जों दा रेक्टेंगल दिहुननायबो सोलोंबाय ओमफ्राय मा दिहुननायखौ सोलोंखो जोङो बेखौ बर्ग दिहुननायबो सोलोंबाय थ' दा जों गोबाव खालामालासिनो नेक्स्ट मोनसे एग्जाम्पलखौ जों नायलायनोसै फरायसा नोंथांमोन थ' दा बे मोनसे एग्जाम्पलखौ लालायबाय फरायसा नोंथांमोन बेवहायबो जों मा खालामदों साप'ज नोंखौ रेक्टेंगलखौ जोङो स्कुवेरखौ जोङो काउन्ट खालामनानै नायलायनोसै दा बेखौ नों गिनाङा आरो नैबे आलदा एसे पिक्सारा ना गिनाङा आरो दा नैबे जोंनिया नैखिना बाहागोआ जोंनिया काउन्ट जाखानाय नङा मानोना
बे जोंनिया रेक्टेंगोलावबो गोलैया स्क्वेरावबो गोलैया बे 1 2 3 4 5 खैथा दङ बिनि साइडआ 5 दङ थ' बेखौ जों काउन्ट खालामनो गोनांथि गैया दा जोङो बास नैखिनाखौल'सो काउन्ट खालामनांगोन थ' सेम जोंना दानि बायदिनो दा नैखि नाम्बारिं होदों 1 2 3 4 नैखौ 1 होबाय नैखौ 2 होबाय अनलि जुदि स्क्वेर दिहुननांगौबा आं बुजायखाबाय 4 संजाब 2 ओमफ्राय 3 मोनसे खमिबाय से मोनबा आरो खालामनांनो आरो 8 3 ओमफ्राय बेसेबांखौ 11 जुदि अनलि स्क्वेर बा 11 जाहैबाय ओमफ्राय रेक्टेंगोल बाथ' जों बेखौ मा खालामनांगोन जोङो दाजाबनांखागोन आं बार बुंखादों दा 4 जों 3 जों 7 इनिफ्राय 10 मोनबाय इनिफ्राय 3 इकुवेल बेसे जाखो 30 दा नैयाव रेक्टेंगोल प्लास मा जाना दङ स्क्वेर जुदि जों अनलि जुदि रेक्टेंगोलखौ एन्साराव मालाबा 30 बो थानो हानाय आरो अनलि रेक्टेंगोल होनना दिहुननो दोंबा जों नै 30 निफ्राय नै स्क्वेरखौ माइनास खालामनो हायो 30 निफ्राय जुदि स्क्वेर 11 खौ माइनास खालामबा जों बेसेबां मोनगोन 19 दा 19 बे एन्सार थानो हानाय आरोना स्क्वेर आन्था दिहुननानै होनानै थ' बेखौ नोंथांमोना मा खालामनाङा बेले बेजे माने एग्जामनि टाइमाव बेखौ कनफिउजन जानाङा आरोना जाहाथे बावालासिनो मोजाङै गोसो लाखिनानै खालामो आरोना थ' ओमफ्राय जोङो नेक्स्ट मोनसे एग्जाम्पल लालायनोसै फर सानथांमोन बे एग्जाम्पलखौ जों लानाय जालायबाय दा बेवहाय जोङो दानिनि बायदिनो स्क्वेर आरो रेक्टेंगोलखौ काउन्ट खालामलायनोसै दा जोंना बेसिक अनलि बेवहाय जों नायो अनलि जों स्क्वेरखौ काउन्ट खालामनोसै फर सानदोंमोन दा बेवहाय जोङो जुदि अनलि स्क्वेरखौ काउन्ट खालामनांगौबा जोङो जोंना बेसिक माबाखौ जों मिन्थिखायो नैखौ मोननैखौ दिहुननांगौबा जोंनिया मा जायो बेयो जोंनिया नायदों नैबे नाम्बारखौ लाबा 1 2 1 2 नैबे 1 2 होमबा माखौ जागोन जोंनिया 2 संजाब 2 ओमफ्राय 1 संजाब 1 इकुवेल टु 4 इकुवेल टु 1 बेसे जागोन जोंनिया स्क्वेरा दिहुनबा 5 जाबाय दा बेबायदि नै मोनसे गोदोनि थाखाय जोंनिया 5 जाबाय नै सिङावबो बेबायदिनो 5 जागोन सिंनियाबो जोंनिया सेम माबाना थ' नैनि थाखायबो जोंनिया मा जागोन 5 होमबा गासै टटेल खैथा बर्ग जायो जोंनिया बर्गआ जाबाय 10 नाय जों फार्स्ट अफ अल जोङो बेसिक डायग्रामनि दिहुननाय फर्मुलाखौ जोङो मनाव लाखिबानो जाबाय माने गोसोआव लाखिबानो जाबाय दा नैखौ नोङो बार दिहुननो गोनांथि गैया आरोना दा सापस नैबायदि जुदि बेसिक डायग्राम जाबा बेनिखौ जोङो स्क्वेर आन्था दिहुननांगौबा डाइरेक्ट मिथिखाया मा जागोन बेयो 5 जागोन होननानै जों बेबायदि गोसोआव लाखिखाबानो जाबाय निया 5 दिहुनबायना थ' बेबायदि जों बेसिकखौ दिहुनबानो जाबाय आरो मोनसे गोसोआव लाखिबाय जुदि जोंनिया नैबायदि जुदि मोनसे सावगारिनि सायाव मोनसे सावगारि थायोबा जोंना बे फर्मुला दानथ' डाइरेक्ट खालामबा जाया बेखौ जोङो नेक्स्ट नङा दायनो सोलोंगोन जोङो बेखौ थ' गोबाव खालामलासिनो जों मोनसे कुइसन एगेन आरो मोनसे कुइसन जोङो स्टार्ट खालामलायनोसै थ' जों एबार बे सावगारिखौ जोङो लानाय जालायबाय फरायसा होनदोंमोन थ' नैबेबो जोंनिया सेम दानिनि बायदिनो आरोना जोंनिया थ' नैखौ नाय नैबे जोंनिया नैबेनिया नैबायदि जाना दंना बेबो जोंनिया स्क्वेर दिहुननि बेवहायबो आङो अनलि स्क्वेर दिहुननि बेयाव जों रेक्टेंगोल सेंगोल दिहुना नोंथांमोना दिहुननो गोसोबा दिहुननो हागोन रेक्टेंगोलबो आं दा स्क्वेर अनलि दिहुननि दा जोंनिया बेयावबो जोंनिया 5 जागोन बे मोनसे सावगारिनि थाखाय नै मोनसेनि थाखायबो जोंनिया 5 जागोन एगेन नै मोनसेयावबो दङ ना 5 जागोन टटेल नाम्बाराव बेसेबां जागोन जोंनिया 15 थ' बेफोरखौ बेसिक माबाखौ गोसो लाखिबानो जाबाय दानि दोनखादों आङो नैया नैबायदि जोंनिया जायोबा बिनि स्क्वेरा खैथा जागोन बर्गआ खैथा जागोन 5 जागोन थ' बेबायदि जोंनिया खैथा दङ मोनसे दङ ओमफ्राय आंनिया गोजौहाय मोनसे ओमफ्राय आंनिया लास्टनिया मोनसे दंबावो थ' बेबायदि जोंनिया बेबायदि सेम जायोबा जोङो बेखौ गोसो लानांगोन आरोना बे सिम्पोलनिफ्राय जोङो देरसिनसिन माबोरै खालामगोन थ' एगेन जोङो नेक्स्ट गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ जोङो सावरायलायनोसै
थ' जोंना बे सावगारिखौ आखिनो हानाय जाबाय फर सानदोंमोन। थ' दा नायलायनोसै जोङो बेवहाय जोङो एगेन जों बेवहाय मा सोलोंनोसै जोङो रेक्टेंगल दिहुननाय जोङो सोलोंनोबो हागोन आरो जोङो स्कुवेरखौ जोङो दिहुननो हागोन। दा जों फार्स्ट अफ अल स्कुवेरखौ दिहुनग्रोनोसै। दा स्कुवेर दिहुनोबा जोङो दा बेवहाय नाय मोननै दङ, मोनसे जाबाय बेसिकआ नै गिदिरनि थाखाय मोनसे दङ, आरो नैयाव मोनसे उन्दै उन्दै दङ। दा उन्दै उन्दैखौ जोङो उनावहाय काउन्ट खालामगोन जोङो फार्स्ट अफ अल नै गोजौनिखौ काउन्ट खालामग्रोना लानोसै, गिदिर देरसिनखौ आरोना 5 6 जाबाय, एथिंबो जोंनिया नैबे 1 2 3 4 जाबाय। दा नैबे 1 2 3 4 6 सिम जोंनिया काउन्ट खालामनाय स्कुवेर काउन्ट खालामनाय माबायदिमोन 6 सानजाबनिया 4, बेनिफ्राय 1 खमायबो 5 सानजाब 3, बेनिफ्राय नैबे 4 सानजाब 2, बेनिफ्राय 3 सानजाब मा 1, थ' इकुवेल टु बेसेबां जाखो नैबे 24 इकुवेल टु नैबे 15 इकुवेल टु नैबे 8 थ' नैबे 3। दा बेखिनिखौ जों गासैखौबो दाजाबबा जोंनिया बेसेबां मोनगोन फर सानदोंमोन 50 मोनगोन। बेसेबां मोनखो जों गासैखौबो दाजाबबा 50। दा जोंनिया बेखिनिया थाखाय जाबाय। बा जोंनिया नैयाव खैथा नैबायदिनिया नैयावबो फिसा मोनसे दङ ना, बे मोनसे फिसा दङ, बेयावबो दङ, बेयावबो दङ, बेयाव दं। खिन्थु जोंनिया नै फिसानि थाखाय जोंनिया खैथा दं, बेसेबां जायो जोंनिया स्कुवेरा 5 जायो। होमबा 5 मोनसे 2 3 4 दङ ना, 5 सानजाब 5 जों जा 4 सानजाबबा बेसेबां जाखो जोंनिया बेसेबां 20। दा टटेल नाम्बार अफ स्कुवेर बेसेबां जोंनिया बेसेबां जाहैगोन फर सानदोंमोन 70 जाहैगोन। दा नैयाव जोङो अनलि स्कुवेरखौल'सो सावरायदों। नोंथांमोना रेक्टेंगलखौबो सावरायना नायबानो जाबाय। रेक्टेंगल माने बेसेबां मोनहैगोन जों टटेल नाम्बार अफ रेक्टेंगलखौ। थ' बेबायदिनो सेम रेक्टेंगलाबो जोंनिया नैबायदिनिया बेखौ जों बेबायदि दाजाबना खालामबानो जाबाय रेक्टेंगल दिहुनोबा। नोंथांमोना खालामना नायबानो जाबाय, हा आं खालामना होआ आरो एन्सारखौ बेसेबां जायो कमेन्ट बक्सआव खिथिबानो जाबाय। दा नैबे जोंनिया नै प्लास खालामनाया जोंनिया देरसिननि थाखायसो खालामगोन। दा जों नै उन्दैनि थाखायबो खालामनांगोन फर सानदोंमोन। नै उन्दैनि थाखायबो जों मा खालामनांगोन, रेक्टेंगला नैबायदि मोनब्रैनाया जोंनिया रेक्टेंगल गासैखौबो जुदि दिहुननो थांबा जों 9 मोनो होननानै जों सिगांबो दिहुनखादों। थ' नोंथांमोना प्रिभियास माने फार्स्टनिफ्राय मोजाङै जुदि भिडिअखौ गोसो होनानै जुदि नायदोंब्ला अभियासलि मा होनगोन बेखौ हागोन होननानै आङो आसा खालामनाय जाबाय। थ' जों एबार गोबाव खालामालासिनो नेक्स्ट आरो मोनसे कुइसन जोङो डिसकासन खालामलायनोसै फर सानदोंमोन। एबार नेक्स्ट कुइसनखौ नायदो, आं डायग्रामखौ आखिनो हानाय जाबाय नै बेवहाय। डायग्राम बेवहाय आखिनाय जाबाय। थ' बेवहाय जों मा दिहुननांगौ फर सानदोंमोन, साप'ज बेवहाय जोङो स्कुवेरखौ दिहुनलायनोसै। जोङो स्कुवेर दिहुननो थाङोबा अनलि स्कुवेर, हा रेक्टेंगल दिहुननोथ' जों सोलोंखाबाय। दा जों बेवहाय जोङो स्कुवेरखौ दिहुनलायनोसै। जों मिथिगौ थ' बेवहाय आंना नै बेखौ बोनो बावलांदों, बेखौ दों एक्सुवेलि। दा नाय अब्ला जोङो नैनि स्कुवेरा बेसेबां जागोन जोंना 5 जाहैबाय। जों मिथिखागौ नैया बेसिक माबा, ओमफ्राय नैबे मोनसे बेसिक माबा जाना दङ ना, बेबो जोंनिया मा जागोन 5 जाबाय। बा नैबेबो जोंनिया बेसिक जाना दङ ना, बेबो जोंनिया मा जाखो 5 जाखो। थ' होमबा एन्सारा मा जागोन जोंनिया 15 जागोन ना फर सानदोंमोन। 5 दाजाब बेसेबां 15। बे एन्सारा राइट ना रं नोंथांमोनखौ एसे साननो टाइम होबाय आङो। थ' नोंथांमोना कमेन्ट बक्सनि थ्रु जों खिन्थाहरबानो जाबाय 15आ दा जोंनिया एन्सारा राइट जागोन ना रं जागोन होननानै। थ' नोंथांमोननि जा सोलोंबोदों बेनि सायाव डिपेन्ड खालामना खिन्थाहरबानो जाबाय। जुदि रं जादोंबा रं बा राइट जादोंबा राइट। थ' दा आं बुजायदिनोसै। दा जोंनिया जाय 15खौ जोंनिया राइट होनना सानना लादोंमोन बिसोरनिया गोरोन्थि जादों। बे जोंनिया 15आ एन्सार नङा फरायसानोथों। मानो 15आ नङा आं बुजायदिनोसै नाय। जोंनिया नै मोनसे डायग्रामाव नै मोनसे बर्गआव जोङो नै मोनसे बर्गआव नैखौबो जों सानदोंमोन। नै मोनसे बाहागोखौबो जों सानदोंना सानाखैमोन, सानदोंना फरायसानदोंमोन बे मोनसे बर्गखौ। दा खिन्थु जोङो नेक्स्ट नै मोनसेनि थाखायबो जोङो बे मोनसेनि थाखायबो जोङो बै मोनसे बाहागोखौ जों सानदेरदों आरो एक्सट्रा एगेन डाबल जाहैबायना। अब्ला नै मोनसेखौनो जोङो खननै साननाय जाबाय। आरो एगेन जोङो नै मोनसेखौ साननायाव जोङो नै मोनसेखौ साननाय जादों आरो एगेन। अब्ला जों नैबेबो डाबल जाहैबाय। अब्ला जोङो नैखौ मोनसे माइनास खालामनो नांगोन। अब्ला मा खालामनांगोन जोङो 15 - 2 नै मोनसे बे मोनसे डाबल साननाय जादों ना बिसोर मोननैखौ। नैनि थाखाय जा सानदोंमोन बेनि थाखाय बेखौबो साननाय जादों आरो बेनि थाखाय नैखौ जा सानदोंमोन बेनि थाखाय बेखौबो सानफ्लानाय जादों। थ' अब्ला जों एक्सुवेल एन्सारा जोंनिया बेसेबां, नाम्बार अफ स्कुवेरा जोंनिया 13 जाबाय जोंहा एक्सुवेल एन्सार। नाय नैबायदिखौ आं ओंखायनो होनदों जे मोनसे दानिबो होनदों आङो जे जोंनिया जुदि नैबायदि जुदि
नैबायदि जुदि जरा माने मोननै सेम माने मोननै समान नैबायदि आरोना मोननै नैबायदि लोगो नांनानै जुदि सावगारि जादोंबा बेबायदि थ' अभियासलि एसेबाबो जों डाइरेक्ट खालामना दोनबा जाया एसे जोङो बेखौ साननांगोन आरोना नोंथांमोना जुदि डाइरेक्ट साना हसियानो जुदि डाइरेक्ट बिदि सानबाय बेखौ बा मोनबाय बेखौ बा मोनबाय बेखौ बा मोनबाय दाजाबना होबाय खालामबाय बिदि जायो आरोना दा जोंनिया नैखौबो डाबल सानफ्लांदों बेफोरखौ एसे गोसोआव जोङो बाहायनांगोन एक्सुवेलि फिगार काउन्टिंआ एक्चुअल मोननैसो बेबायदि रुल दङ खिन्थु गासैनिबो थाखाय बेबायदि रुल गैया आरोना दा जोंना बेसिकफोरखौ जोङो सोलोंना लानो हाबा जोङो जेमानो हार्ड होथों मानो बेखौ जोङो एसे गोसो होनानै खालामबा जोङो इजिलि जोङो सल्भ खालामनो हागोन आरोना दा नाय बेबो जोंनिया जोबोर गोरलै जोंनिया बा नैबेखौ बा मोनबाय बेखौ बा मोनबाय बाखौ बा मोनबाय जों बेखौ एसे नायनांगोन बुजिनांगोन जे नैबे जोंनिया खननै काउन्ट खालामजादों होननानै थ' बेफोरखौबो जोङो एसे गोसोआव होनानै नायनांगोन थ' दा जोङो नेक्स्ट गोबाव खालामालासिनो नेक्स्ट मोनसे कुइसनाव जोङो आवगायलांसै फर सानदोंमोन थ' एबार नायदो आं डायग्रामखौ आखिना होनाय जाबाय बेवहाय जोंनिया डायग्रामा बेनो फरायसान थांमोन दा बेवहाय जोंनिया सोंदों हमना ला सापज रेक्टेंगल बेसेबां दङ सोंदों बेवहाय जोङो मा खालामा काउन्ट खालामा रेक्टेंगल बेसेबां दङ बेखौ जोङो काउन्ट खालामगोन दा जोङो बेवहाय जोङो नैबायदि जोंनिया बेयाव मोनसे मा होनदों बेखौ लाइन दङ बेवहायबो नैथिं मोनसे लाइन दङ बेवहायबो बिथिं लाइन दङ बेवहायबो बिथिं लाइन दङ दा बेवहाय जोङो रेक्टेंगलखौ नाम्बार अफ रेक्टेंगलखौ दिहुननो होदों बेसेबां रेक्टेंगल दङ बेखौ आं डायग्राम जों लाना बुजायनोसै आरोना बरियानो जोंनिया बेबायदि सावगारि दङ माला नैबायदि दं बे दा नैखिना खाखिना लाबाय आरोना नैबे जुदि नैबे बुस्थुआ जुदि गैयाबा जोंनिया नै मोनसेया नैबे जाहैबाय बे मोनसेया बे जाहैबाय बे मोनसेया बे जाहैबाय दा बेबायदि सावगारि बेवहाय मोनब्रै दङ बिथिंनि थाखाय मोनसे बिथिंनि थाखाय मोनसे नै साइडनि थाखाय मोनसे बे साइडनि थाखाय मोनसे ओमफ्राय नैनि थाखाय मोनसे मोनब्रै दङ दा मोनब्रै दङबा मोनसेनिखौ दिहुनना लानानै ब्रैजों रानना सानजाबना होबानो जोङो मोनब्रैनिखौबो गासै बाहागोनिखौ जोङो रेक्टेंगलखौ मोननो हागोन फरायसा नोंथांमोन थ' दा जों गोबाव खालामालासिनो जों मा खालामसै स्टार्ट खालामदोनसै अनलि रेक्टेंगल बेसेबां दङ दा नायदो दा बेवहाय नैबे मोनसे रेक्टेंगल बे मोनसे रेक्टेंगल फरायसा नोंथांमोन बेनि उनाव जोंनिया नैनिफ्राय नैसिम मोनसे रेक्टेंगल खैथा जाखो होमबा मोनथाम जाबाय बेनिफ्राय आरो नैखिना टटेल गासै बेसेबां रेक्टेंगल बेखिना गासैदो नैखिना मोनसे रेक्टेंगल बा प्लास 1 बेसेबां जाखो 4 दा टटेल रेक्टेंगल बेसेबां जाखो मोनसेयाव मोनसे सिन थायोबा नैबायदि जुदि मोनसे सिन थायोबा नैखिनाव बेसेबां टटेल रेक्टेंगल बेसेबां जाखो मोनब्रै थिग बिदिनो नै मोनसे सिन थाबा नैखिनाव बेसेबां जाखो बेखिनाव जोंनिया 4 जाबाय थिग बिदिनो नै मोनसे सिन थाबा नैखिना गासैबो बेसेबां जाखो जोंनिया बेयावबो 4 जाबाय थिग बिदिनो नै मोनसे सिन थाबा बेयो बेसेबां जाखो बेबो 4 होमबा जोंनिया गासै टटेल बेसेबां जाखो टटेल जाहैबाय जोंनिया 16 रेक्टेंगल थ' बेबायदि आरोना फर सानदोंमोन थ' दा जों बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो रेक्टेंगल आरो स्कुवेर दिहुननाय जों सावरायबाय थ' नेक्स्ट पार्टआव जोङो नाम्बार अफ ट्रायंगल दिहुननाय सोलोंगोन बेबायदिनो जों ट्रायंगलनि उनाव जोङो सार्कोल बा स्ट्रेट लाइन बेफोरखौ दिहुननायनि लोगोसे जोङो दा जोङो फार्स्ट पार्टआवबो जा सावरायदों नै पार्टआव जा सावरायदों बिनि बे एगेन जों माबायदि कुइसन इम्परटेन्ट फैथावना बेफोरखौ जोङो लास्टिं डिसकासन खालामगोन दा जोंनिया बेसिक रेक्टेंगल आरो स्कुवेर काउन्टिं माबोरै खालामो बेखिनिया जोंनिया जोबथ'बाय दा नेक्स्ट पार्टआव जोङो माबायदि ट्रायंगल चेक काउन्ट खालामो बेखौ जों सोलोंगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसे सोलोंनाय बायदि मोनदोंबा बा एसे बुजिनाय बायदि मोनदोंबा अभियासलि आरो बेफोर जा बुजायदों बेफोर कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट आरो जों बेखिना बेसिक सोलोंनो हाबा जेसेबांनि गोरा कुइसन फैया मानो जों बेखौ इजिलि सल्भ खालामनो हायो जों आरो जों लास्टावलासे आं बार होनदों जे जोङो बेखिनिखौल' जों सल्भ खालामनानै दोननाय जानाय नङा जों लास्टावहाय जेसेबां इम्परटेन्ट कुइसन दं बेफोरखौ जोङो सावरायजोबखागोन थ' गोजोनथों फरायसा नोंथांमोन बेबायदिनो आपडेट लाबाय था जोंनि बेयाव आरो जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे भिडिअफोरा मिस थाङा आरोना सानफ्रोमबो नायबाय थानो मोनो बेबायदिनो जोंनिया इभिनिंआव 6:30 इंलिश ग्रामार कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय जा इंलिश ग्रामार फैयो बेफोरखौ जोङो बेफोरनिबो सिरिज सासे सारा जोंना होगोन
थ' आरो मर्निंआव आं बुंखादों मर्निंआव 5:30निफ्राय जोंना GKनि सिरिज स्टार्ट जागासिनो। नोंथांमोना कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय जुदि प्रिपारेसन खालामनो दङबा बे मोनथाम टाइम शेड्युलखौ बानायना लानानै फरायलांबाय थाबानो जाबाय। स' गोजोन्थों फरायसानो थांमोन, बाय बाय।